जों दिनै मोजां खौरां नोंथांमोननो शेयारिं खालामनो नागिरदों। जोंहासो बिराद लाजिथावना जानांबाय आरोना। फैनायाव साहा गरदसे बा दै गरदसेबो लोंहोहरनो मोननाय जायासै आरो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि सुजाता बड' ब्लग चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जों दिनै मोजां खौरां नोंथांमोननो शेयारिं खालामनो नागिरदों। बे मोजां खौराङानो जाहैबाय, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायग्रोदो, अब्लानो बुजिलांगोन आरो जों मानि थाखाय भिडिअ लाबोदों। हयथ'ब्ला नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै मिथिखाबायबो जानांगौ जों मानि थाखाय भिडिअ लाबोदों। थोदो बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, जोङो नोंथांमोननो खिन्थालांबाय थानोसै। लोगोफोर, जों मोजां खौरां बुंनायनि माबाया बेनोमोन आरो। नोंथांमोना नैबेखौ नुदों जानांगौ, बेयो मा बुस्थु नोंथांमोना नुबाय जानांगौ। जों माने सिगां बे हायावसो उन्दुबाय थायोमोन आरोना। बे जोंखौ हायाव उन्दुबाय थानाय नुनायखाय सोमोन्दोफ्रा जेखुवानो जाला, जोङो फंबाय बिनानावमोनखौनो बुंनोसै। बे बुस्थुखौ लानानै फैदों आरो बे। ओमफ्राय हनै बेयावबो माइरं, ओमफ्राय मा मा दङ थांलाय खिथालाय। औ, खुलिनानै देखायदो। नै बिथांमोना जोंनि खस्थ'खौ नुनानै लानानै फैदों आरो जोंनि थाखाय। बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर होनो सानो आरोना। नै बेयो जाहैबाय, नै नुवाखै, नै मा मा लाबोनानै होफैखो बिथांमोना जोंखौ हेल्प खालामदों आरो। बिथांमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होयो। आसार लाबोदों, ओमफ्राय मा मा दङ, दालिबो दंबावोदां, दालि दङ, सयाबिन दङ, ओमफ्राय माइरं दङ, मोनसे 10 केजिनि बेग दङ। हनै उनाव नोंथांमोना नुदों जानांगौ। बेनो आरोना लोगोफोर, जों शेयारिं खालामनो नागिरनाया। जोंखौ मानि ओरैबायदि अनदों आरो बिसोर फंबाय बिनानावमोना, जोंनि खस्थ'खौ नुनानै बिथांमोना बेखौ बायनानै होफैदों आरो। मानो होनोबा जों खस्थ'जों दख'ना बनानै बे हायावसो उन्दुयोमोन आरो, जोङो बायनो हायाखैमोन। मानो होनोबा जोंनाव इसिबां मानि गोहो गैयामोन आरो बेफोरबायदि बुस्थुखौ बायनानै उन्दुनायनि थाखाय। दा बिथांमोना जोंनि थाखाय बे बुस्थुखौ लानानै होफैबाय। बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरो आरो। दा नै बबाय जोङो, नै नायदो, बिथांमोननि अननायजों जों दिनै बिदि जायगायाव उन्दुनो मोनसिगोन। दख'नायाव जोङो उन्दुनायखौ बोखारथ'बाय आरो। दा बिथांमोननि अननायजों जों बिदि जायगायाव उन्दुनो मोनसिगोन आरो। बिथांमोनखौ इसोरा मोजाङैनो मोजां लाखिहरथों, बिथांमोननि साननायफ्रा जाफुंथों। बबायना आरो जोङो बेहाय दा उन्दुसिगोन आरो। बिराद खुसि आरोना बेयो, दिनै बिदि जायगायाव उन्दुनो मोनसिगोन होननानै मोदोम सादों होननानै आंखौ बुंबाय थायोमोन आरो। उफाय गैया, ओमफ्राय माथो खालामनो, अबस्था गैयाना, लाबोनो हायाखैमोन। दिनै जोंनि थाखाय बेनो आरो मोनसे गोजोनथाव खौरां। जोंखौ हेल्प खालामबाय बे फंबाय बिनानावमोना, जोंनि खस्थ'खौ नुनानै। दा बबाय, नै बगासिनो बेयो। बबाय दै आङो, जि खननांगौ दंबावो आंना। थ' लोगोफोर, जोंहासो बिराद लाजिथावना जानांबाय आरोना। मानो होनोब्ला लाजिथावनाया ओरैबायदि जाबाय, आंहाथ' मिथियानो फैगोन ना मागोन बिसोर, माने बोरायजोंसो रायज्लायहरदोंमोन नालाय। बिथांमोनखौ जोङो दा फैनायाव साहा गरदसे बा दै गरदसेबो लोंहोहरनो मोननाय जायासै आरो। जाय हेल्प खालामदों बिथांमोनखौ जोङो साहा गरदसेबो लोंहोहरनाय जायासै। आंहाबोथ' रायलायनो रोङा, लायनोबो रोंखाया नालाय। जोंनावथ' आरो जिरायनो थाखाय जेबो जायगा गैया नै। जिरायनो थाखाय जायगा दंबाबो जोंनाव सियार माबा माबि जेबो गैया नालाय, बिसोरो जेराव फैनानै दाब्ले दुब्ले जिरायलाबायनानै थांबाय खोमा। आंबो गैयामोन, आंहाबो डिउटियावसो दंहैयोमोन, बिथांमोनखौ आं लोगो मोननाय जायासै आरो जों बिथांमोन होफैनाय मानाय बेफोरबायदि भिडिअखौ खेबनोबो मोननाय जायासै। आंबो गैयामोन नालाय, आं डिउटियावसो दंमोन नालाय। आंनाबो दंमोन मबाइला, थेवबाबो बारा मोजां नङा आरो केमेराया, बेखायनो आं लानो हायासै आरो भिडिअखौ। बेनि थाखाय बिथांमोनखौ भिडिअआव लाबोनो हायैनि थाखाय जोङो उननि समाव देखायनो नाजागोन। बयनावबो निमाहा बियो आरो बयनावबो, आरो जाय बिथांमोना जोंखौ अननानै बे बुस्थुखौ लाबोनानै होफैदों जों बिसिनावबो निमाहा बियो। मानो होनोब्ला बिथांमोनखौ जोङो दै गरदसे बा साहा गरदसेबो लोंहोहरनो मोननाय जायासै, आरो बिथांमोनजों मोजाङै जिरायनानै रायलायनोबो मोननाय जायासै आरो बिनि थाखाय जों बिथांमोननावबो निमाहा बिनाय जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक ओमफ्राय शेयार खालामना होदो, गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामना होदो। मानो होनोबा जोंनि बर'फ्राबो बिराद अननो गोरों दङ, खामानि मावग्राजों मावग्रा बयबो बुजिलायोना। बिस्राबो खामानिसो मावखायो, बिसोरबो खामानिसो मावो, बिसोरबो साब्रै साबाजों लोगो नांनानैसो बे बुस्थुखौ जोंनि खस्थ'खौ नुनानै लानानै फैदों आरो बिथांमोन रायलायनानै जोंनो लाबोना फैदों आरो दिनैहाय। थ' लोगोफोरजों बेखौनो लुगैयो, बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ शेयार खालामना हो आरो लाइक खालामना होबानो जाबाय, आरो कमेन्टबो खालामना होदो लोगोफोर, नोंथांमोना बिसिनि सायाव मा बुंनो सानो, बिथांमोना दि इसिबां मोजां अननाय हेल्प खालामना होबाय, जाहाथे बिथांमोननि साननायफ्रा जाफुङो। नोंथांमोनाबो मोजां माबाना होदो आरो बिसिनि थाखाय मा होनो मोजां कमेन्टफोर खालामना होदो बिथांमोननि सायाव, आरो इसोरनियाव आर'जफोर बिनानै होदो जाहाथे बिथांमोननि साननायफ्रा जाफुंलाङो। आरो जोंबो बिदिनो टारगेट लादों आरो गुबुनखौ हेल्प खालामनाय मानायनि, नाथाय जोंनिया दासिमबो जोङो जोंनि माबाखौनो दासिमबो मोजां खालामनो हायाखै आरोना। जोंनि थाखायबो एसे आर'जफोर खालामना होदो जोङो, जाहाथे बयखौबो हेल्प खालामनो हायो आरो बेबायदिनो जोंबो उनावहाय औ हेल्प खालामफिननो हायो। बेनोसै आरो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जिखुनु शेयार खालामनो हादो, लाइक खालामना होदो बिथांमोननि थाखाय। दिनै नै बे जायगायाव उन्दुब्रेलायसिगोन आरो दायो। दासो फैदों दै, बावाखै बेना खामानिनिफ्राय फैनायानो। उन्दुसिगोन दा, ओंखाम जानानै उन्दुसिगोन आरो जोङो। एकदमबारे मोनाफ्रावबो उन्दुनायानो जाया, हर गेजेरनिफ्रायनो दावरावखा जोंना। आरो फुङाव सिखारदो आरो संनानै जाहोहरदो। आंहाथ' खामानि गैया मा गैया, ओरैनो बेखार थानांगासिनो, हारसिंनो बरिं टाइपनो थानांगासिनो। मा खालामनो, उफाय गैया, थानांगौ होमबाबो। स' लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो हायोब्ला कमेन्ट शेयार लाइक खालामना होदो आरो। Thank you. भिडिअखौ बेहायनो दोनथ'बाय, बाय बाय। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो फोजोबनोसै। बेनोमोन आरोना नोंथांमोननो शेयारिं खालामना लानाय भिडिअआ, बे बुस्थुआनो मोन। थ' लोगोफोर, bye bye, tata, good night.